फिन डक्टर सांग्रां ब्रह्मनि सुबुं सिबिथाइ। साब्रैजि सुबुंनि मेगनखौ अपारेसन खालामनो दैथायबाय उदालगुरि बड'ल आइ केयारसिम। 14 नं चिरांदुवाराव डक्टर सांग्रां ब्रह्मनि मेंनाय गैयै बानाय गैयै समाजनि खामानि मावनायखौ बे समाव नुनो मोनबाय थादों। गामिनि जेंना, रायजोनि जेंना, ओनसोलनि जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ बोस्रांनानै होनायाव उन जानानै थायाखै डक्टर सांग्रां ब्रह्मआ। गावनि सिपिनि रां बाहायना लामा दालां बान्दो बायदि बायदि खामानि मावना होनायजों लोगोसे बेरामिफोरखौ फाहामथाय होनाय, मेगन मोजां नायनो हायै सुबुंफोरखौ मेगन नायनाय हाबाखौ मावबाय थानाय नुनो मोननाय जादों। बेबादिनो फिन दिनै साब्रैजि मोजाङै मेगन नायनो हायै मेगननि जेंना गोनां सुबुंफोरखौ बेसेन लायालासे उदालगुरियाव थानाय बड'ल आइ केयारआव अपारेसन खालामनो दैथायहरो डक्टर सांग्रां ब्रह्मआ। नोंथांनि ओनसोलनि चिरां ओनसोलनि माखासे मेगन नुयैफोरखौ चेकआपनि थाखाय बा अपारेशननि थाखाय नोंथांनि दैथायहरदों मा फोरमायनो लुबैदों? खोब गोजोननाय मोनदों। गिबियावनो सिगां जोङो सासे सानै हरदोंमोन, बिनि उनाव 40 जनसो जोङो हरखांबाय। दा बिथांमोननि गेजेराव थांनानै जेनाखि जों एक्सपिरियेन्स मोन्दों, जेनाखि गोजोननाय मोन्दों, बिनि थाखायनो आरोबाव नैबे जेनाखि 40 जननि मोनसे बेच बेखौ जोङो अपारेशन खालामनो दिनै उदालगुरियाव फाथायहरबाय। दा जोङो दाख्लैबो बेरायहैदोंमोन सासे अपारेशन खालामखांनानै लाबोनाय सासे मादैया बुंदों आंनि जिउखौनो आङो गोदान मोनफिननाय बायदि मोनबाय होननानै। दा बिदि जुदि बिथांमोनहा गोजोननाय मोन्दोंबा आरो बेखौ खोनानानै जोंबो गोजोननाय मोन्दों। दा बेखौ नायनानैनो जाहाथे 4,000-5,000नि थाखाय सोरबा सासे बेक्तिया जोंनि सोमखोर बुहुमखौ नुवाबालानो थानाङा, बिनि थाखायनो जोङो ज' लोगो नांनानै आरोबाव नैबे 40 जन बेट्सखौ दैथायहरबाय अपारेशननि थाखाय। मिजिंथियो बिथांमोननि अपारेशना गाहामै गाहाम जागोन आरो फैनानै नैबे जोंनि सोमखोर बुहुमखौ फिन खनसेबाव मोजाङै नायफिननो हागोन। नोंथांनि फोरमायनाय बायदि खनथामसो जाबाय, खनथामनि बेलायाव साबेसे जन जाखो आरो फिडबेकआ माबायदि मोनसार? सिगांनि समाव जोङो 50निफ्राय 60 जन जोङो अपारेशन खालामनानै लाबोखांबाय आरो बिथांमोननि जेनाखि सेटिसफेक्सन, बे सेटिसफेक्सनखौ नुनानैनो जोङो आरोबाव एनकारेज जादों आरो हरबावनांगौ होननानै। दिनै 4 बोसोर जानानै थानाय, 3 बोसोर जानानै थानाय, 5 बोसोर जानानै थानाय बेक्तिफ्रा फिन खनसेबाव नैबे जोंनि बुहुमखौ मोजाङै नुफिननो हादों। बिथांमोनहा गोसोआव गोजोननाय मोन्दों। दा बेखौ नुनानै जोंबो गोसोआव गोजोननाय मोन्दों। दा बेनो मुल खोथा कि जोङो जेरावखि थाया मानो जोंनि सुबुंफोरखौ जेसेबां हायो जोङो सिबिनो थाखाय आवगायबोनांगौ। नोंथाङा बेबायदि हाबाखौ मावनानै नोंथांनि गोसोआव माबायदि मोनदों आरो नोंथाङा हयथ' जिहेतु हारसिं हिसाबै समाजखौ बेराफारसे नोंथाङा गभर्नमेन्टखौ माबायदि हेफाजाब जानो लुबैदों? जोङो हारसिं होननानै नङा, जोङो टिमानो दङ, बयबो सेंग्राफोर दङ, जोंजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनहाबो दङ। जोङो ज' नांनानैनो बेफोर हाबाखौ मावबाय थादों आरो फैबाय थानाय समाव आंथ' बुंनो सानो, जों बुंनो सानो जोंनि बे 14 चिरांदुवारल' नङा, जोंनि बड'लेण्ड ओनसोलावनो बे 4-5 हाजारनि थाखाय जाहाथे मेगन नुवाबालानो जानानै थाया, जाहाथे बयनिबो अपारेशना जाजोबो, जाहाथे बयबो जोंनि बे सोमखोर बुहुमखौ उदां मेगनजों नायनो हायो, जोङो बेखौनो मिजिंथिदों। फैबाय थानाय समाव जोंनि प्रमद बर' साराबो खोब अपटिमिस्टिक, बिथाङाबो बुंबाय थादों जेसेबां बेफोरबायदि बेमारियाव गोग्लैनानै दङ बिथांमोनखौ नायलांनायनि थाखाय जजना बा मिशन लानांगौ होननानै रग निर्बल मोनसे बिथांखि लानाय जादों। बिनि गेजेरजोंबो गोबां बेक्तिफोर जायनाखि बिथांमोनहा बेमाराव गोग्लैनानै दं एसेबाबो राङारि अनसुंथाइ होबाय थादों। थिग बेबायदिनो आं आगानसे, नों आगानसे, बयबो जुदि समाजनि थाखाय जोङो बिदि ओंखारबोयोबा जोंनि समाजा गोग्गोम आरो गोरा जागोन।